नोंहा मा मिथिदोंबाय एबसुनि आदर्श बेनो नामा एबसुआ थोनदों नामा नोंखौ बिदि एबसुआ बिदि माने नेसनेल पार्टिजों लोगो लालायनानै इलेक्सन गेलेनो थिननाय बेबायदि मोनसे आदर्श दं नामा जोंसार मुसाहारि जन कुमार ब्रह्ममोन गावथारजाबाय जोंहा हेमन्त नार्जारिमोन गावथारजाबाय बेनामिन बसुमतारी गावजाबाय दा दिनै गोबां मानसि दिनै गावथारजानाय बुथारनाय जागासिनो दं दा दिनै होमब्लाबो प्रमद बर'आ लासिंसिं लाजिनाय गैया खौरांगिरिफोरखौ आङो बरायबाय लोगोसे गासिबो रायजो राजाफोरखौ आं गोरबोनि खुलुमनाय बावहरनाय जाबाय बे बावैसो सिगां रायजो राजाफ्रा ससियेल मिडियाफ्राव नुनो मोन्दों आरो टिभिफ्राव नेशनेल टिभिफ्रावबो नुनो मोन्दों जे इउपिपिएलनि नेताफ्रा जाबखो 500नि नट बान्दोलखि बान्दोल कौटि थाखानि सायाव उन्दुनाय सेल्फि लालायनाय फट' दा बेखौ जों बयबो नुजोब्बाय दा बे जोंनि थाखाय जोबोद साननो गोनां सोमोनांथाव आफोद नुफेरा खोनाफेरा जिबनाव जाय जिनिसखौ जोङो जेरावबो नुफेराखैमोन खोनाफेराखैमोन दा दिनै बे बर'नि गेजेराव जाबाय आरो बे इउपिपिएल सरकार दैदेननाय समाव जाबाय दा आसुरित बाथ्रा बेल' नङा दा नै दाखालि जानाखि थाखा सायाव उन्दुनाय कौटि थाखा सायाव उन्दुनाय 500 नटि बान्दोलनि सायाव उन्दुनाय दा बिनि सिगांबो आरोबाव मास मोनथामसोनि सिगां बे इउपिपिएलनिनो बिसिडिसिनि चेयारमेन उदालगुरिनि दा बेबो थाखायावनो उन्दुबाय बेनिबो फट' भाइरेल जाबाय मिडियाफ्राव खौरांफ्राव टिभिफ्राव ओंखारलांबाय दा आसुरित घटनाफ्रा दिनै इउपिपिएल सरकारनि समाव जागासिनो दङ दा बे सोमोनांथावल' नङा साननो गोनांबो जाबाय जे जि जिनिसखौ प्रमद बर'आ बुंहैदोंमोन जे जिर' टलारेन्स जे बिटिआरआव खुनु करापसन लाइ होनाय जानाय नङा दा दिनै खिन्थु बे करापसन लाइ होनाय जानाय नङा जिर' टलारेन्सनि बाथ्रा बुंदोंमोन बे जिर' टलारेन्सनि खोथा बुंग्रा खुंगिरिनि दिनावनो दिनै थाखानि बान्दोलाव उन्दुनाय जों सबिखौ नुबाय निउसखौ जों नुबाय नेसनेल मिडियाफ्राव जों दिनै बेखौ नुजोब्बाय लासिंसिं बर' जाथिनि थाखाय आरो बेबायदि आरो जिबनाव माने खोमसि गोसोम दाग गोनां जारिमिन जों बबाव मोनबावनो खुनु जाथियाव जों बेखौ नुफेराखै खुनु जारिमिनाव जों नुफेराखै खुनु टिभिफ्राव जों बिदि खोनाफेराखैमोन नुफेराखैमोन दिनै बर'नियावसो दिनै बे इउपिपिएल सरकार दैदेननाय समावसो जों दिनै थाखानि सायाव उन्दुनाय बेखौ नुबाय दा आफोद घटना जागासिनो दं इउपिपिएल सरकार समाव थाखा उन्दुनाय थाखानि सायाव सेल्फि लालायनाय दा बेनि बादैबो बे गारि सायाव थाखा सानलायनाय गारि सायाव माने फैसा रानलायनाय बेखौ नुगासिनो दङ आरो लोगोसे सोरबा बिजिडिसि चेयारमेना सोरबा माने रान्दिगुरिनि न'आव थांनानै दरजो खावलायनानै फैसा सेरनानै लायनाय बेखौ जों नुबाय बेफोर घटनाफ्रा आसुरित सोमोनांथाव आरो बेल' नङा बे इउपिपिएल समावनो जि जिनिसा जानाङा जों जेरावबो खोनाफेराखै दिनै बे इउपिपिएलनि बिजिडिसिनि चेयारमेन दिनै बे गुबुन हिन्जावजों लांफाजानानै गुबुन हारिनि आइजोजों लांनानै बलात्कार खालामजालायनाय घटना बेबो दिनै बिदि थाङोब्ला समाजा बोरै मोजां जानांगौ समाजाथ' मोजां जानाय नंलिया नों बेखौ बोरै सिरि थानो हागोन दिफेन बर'आ दा बेनि सिरि थानाय खारनानो बेनो दिफेन बर'आ गावहाबो निजे दिनै सन्देहजनक दिनै जानानै दङ दिफेन बर'आ दिनै एर'प्लेन गाखो दिनै बिजेपिनि माने लोगोसे बिजेपिजों गिदिंफा दिनै एनडिएनि केन्डिडेटनो भट हो होननानै दिनै बे बुंगासिनो दं बेबो ओरैनो गिदिङाखै थारमाने मा होननाय जादों थारमाने बेहाबो मोनसे थफ्ला बेहाबो निस्सय दङ आरो थफ्ला गैयाबा मानो गिदिंफानो दा दिनै थफ्ला लायै नेताफ्रा जोंना गिदिंगासिनो दं दिनै बे प्रमान जागासिनो दं आरो दिनै चन्दन ब्रह्मनि बाथ्राखौ बुंदो चन्दन ब्रह्मआ दिनै मैया दाखालि नोङो इउपिपिएलनि बेरेखा बुंबाय दिफेन बर'नि बेरेखा बुंबाय दा दिनै नोङो दिफेन बर'जों आखाइ हमनानै दिनै लोगो जाहैबाय थारमाने बेहाबो माबा मोनसे थफ्ला दं बेहाबो थारमाने बेहाबो माबा मोनसे डिल दं बेहाबो न'आव मानो लोगो जाहैखो नोङो मानो लोगो जाहैखो दिनै जाथिखौ बेबायदि दैदेननो हादों जोंनि नेताफ्रा नेता जाफ्लादों आरो दिनै फिनजाब
बारनानै दिनै मोख्राबारि बारनाय रायजो राजाखौ बिदिनो मोख्राबारि बारहोनो हादों दिनै माने लाजिनाय गैया लाजि जोंनि नेताफ्रा दा जों दिपेन बर'आ दिनै मा बुङो दिनै जाय दिपेन बर'आ चन्दन ब्रह्मनि फुथुला सावदोंमोन बिटिआरनि बेरेखा होननानै बिटिआरनि बेरेखा केस होदों होननानै चन्दन ब्रह्मनि बेरेखा नों फुथुला सावनाय मानसिया दिनै चन्दन ब्रह्मनि बोरै लोगो जाहैखो दिपेन बर' नोंहा मा आदर्श दंबायो नोंहा मा मरेलिटि दंबायो नोंनाव मा निथि दंबायो नोंनाथ' जेबो निथि गैला दिनै नों जाय गेरावफ्राय जानानै गिदिंगासिनो दं माने बिजेपि जानानै नोंहा मा निथि दंबायो एबसुनि आदर्श बेनो नामा एबसुआ थोनदों नामा नोंखौ बिदि एबसुआ बिदि माने नेसनेल पार्टिजों लोगो लालायनानै इलेक्सन गेलेनो थिननाय बेबायदिखौ मोनसे आदर्श दं नामा बे एबसुनि आदर्श नामा दिनै नोंहा दिनै गिदिर गिदिर समाधान माने समस्या दंमोन बे समस्याखौ नों जेबो बुङाखै बे समस्याखौ दिनै मेगन मुसेयाव थाबाय बे समस्याखौ नोङो बावनानै दिनै नोङो नेसनेल पार्टिजों लोगो लानानै एर'प्लेन गाखोबावबाय जों नेसनेल पार्टिजों लोगो लानानै नोङो जाथिनि बृहत्तर सार्टियाव माने एनडिएनि केन्डिडेटखौ सापर्ट खालामनांगौ होनना जाबाय जाति सार्टआव एनडिएखौ गारनांगौ दिपेन बर' जातिखौ लाखिनोबा एनडिएनि जायखि सोमोन्दो बेखौ गारनांगौ बे एनडिएआ बर' जातिखौ बुथारगोन आरो बे एनडिएआनो दिनै बिटिआर सुक्ति खालामनानै दिनै बिटिसिनि गोहोखौ चेन्ज खालामना होबाय दा गथिखे नों माबोरैहाय बे एनडिएजों लोगो लानो हायो नोंथ' दिनै निस्सय नोङो जा खोथा बुंदों दा जाति सार्थ होनना बुंनाय बेथ' फल्स मिसा खोथा बियो नोंनि बुंनाया खारन नोंहा सिगाङाव मोनसे गिदिर दिल दं नोंहा गिदिर सोमोन्दो दं नोंहा बान्दोल नोंहाबो दं थारमाने मना दं नोंहाबो 500 थाखानि दा बेनि थाखायसो नों दिनै बुंगासिनो दं आरो जों दिनै जे दाखालि इउपिपिएल नेताफ्रा थाखा हमजाबाय कौटि कौटि थाखा हमजाबाय कौटि कौटि थाखानि सायाव उन्दुनाय बे पिक्सारखौ नुबाय नों दिनै बिसोरनि सायाव नों मानो प्रटेस्ट खालामनो हाया मानो केस होनो हाया नोंहा जुदि साहस दंब्ला नोंहा जुदि मरेल जुदि माने साहस दंब्ला नोंहा नों केस होनो कमप्लेन खालामनो इनकुवारि जानांगौ होनना बुं नों दिनै माने सिरि नोङो थारमाने बेखौ इनकुवारि खालामब्ला नोंनाव नाहैगोन थारमाने दा बेसो नुजायो दा बेखायनो रायजोबो दिनै जों बयबो बुजिनांसिगौ दिनै जोंनि नेताफ्रा जोंखौ रायजो राजाखौ जाम्बा खालामदों गावस्रा कौटि कौटि थाखानि डिल खालामनानै दिनै जोंखौ माने मोख्रा मोसानो लादों रायजोफोर बेखायनो जों बिसोरनि खोथाफोरजों जों दिनै थांनो नाङा जों दिनै बुजिनांसिगोन जों गाबथारनांसिगोन आरो जाथिखौ जों गाबथारनोब्ला दिनै बयबो एकगत जानानै जोङो दिनै बेसिनि खोथाफोरखौ जों दाननानै सोलिनांसिगोन बिसोरो जेरै बुङो बे जों दा सोलिनो नाङा दा दिनै नुदों रायजोफोर बे प्रमद बर'आ दिनै लाजि रोङि माने नेता बियो बर' जाथिनि गेजेराव सबसे थगायसुला होनबा प्रमद बर' दा दिनै बे थगायगासिनो दं बेखौ बयबो नुजोब्बाय मिसा खोथा बुंगासिनो दं बेखौ नुजोब्बाय दा दिनै बे जेराव जिर' टलारेन्सनि बाथ्रा बुंदोंमोन दा दिनै जिर' टलारेन्सआ दिनै कौटि कौटि थाखानि दिनै माने करापसन दिनै बे रोखा रोखा प्रमान जाबाय दा बेनिफ्राय मा बुंनांगौ बाथ्रा दंबायो रोखा रोखा नुजाबाय आरो दिनै प्रमद बर'आ बुंगासिनो दं सान्थि गोजोन सुख गोजोन फैबाय बिटिआव बाथ्राखौ बुंगासिनो दं सुख गोजोना बहा दं दिनै बहा दं सुख गोजोना दिनै रन्जन दैमारि बादिया जेलाव दं दासिमबो जाय सुक्ति खालामग्रा बेनि जेलाव दं बिनि केदारफ्रा गासिबो लोगोफ्रा दाबो जेलाव दं गवाखै बिसोरनि लोगोफ्रा गासिबो दिनै केसा पेन्डिं जानानै दं उइद्र जायाखै दिनै एनडिएफबि मानसिया दाउट जादों दाबो दिनै लांफैसिगोन नामा आंखौ पुलिसाव लांफैसिगोन नामा बे अबस्थायाव दं दिनै दा बिसोर सान्थि मोनबाय होनना बुङो आरो बिसोरनो दिनै माने दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे खुनु बर' फिसाया रावजोंबो ओंखारलायाखै बर' फिसाखौ रावबो ओंखाराखै न' बां दिनै बिटिसिआव सान्थि फैबाय होनना बुङो दिनै प्रमद बर' दैदेननाय समावनो दिनै नोङो जोंहा जोंसार मुसाहारि जयन्त कुमार ब्रह्ममोन गावथारजाबाय जोंहा हेमन्त नार्जारिमोन गावथारजाबाय बेनामिन बसुमतारी गावजाबाय दा दिनै गोबां मानसि दिनै गावथारजानाय बुथारनाय जागासिनो दं दा दिनै होमब्लाबो प्रमद बर'आ लासिंसिं लाजिनाय गैया बे बिटिआरआव सान्थि फैबाय बिटिआरआव गोजोन फैबाय होननानै दल दामायनो गिदिंगासिनो दं रायजोबो बिटिआरआव खुनु सान्थि फैयाखै बिटिआरआव असान्थियानो जोबनो रोङा बे बिटिआरआ दिनै माने जायखौ सुइजारलेण्ड होनना बुंदोंमोन बे सुइजारलेण्डआ दिनै थगायनायनिसो मोनसे माने जाबाय थगायनायनि जायगा बे थगायनायनि सुइजारलेण्ड बे जायगायाव गासिबो गथ'ना जाजोबो जि जिनिसा जानाङा जि जिनिसा माने जाफेराखै जि जिनिसखौ जों खोनाफेराखै बे जिनिसा खोनाफेरै नुफेरै जाफेरै बे जिनिसा बिटिआरआव जायो रायजोबो दिनै दुखुनांथाव बे बर' फिसाफ्रा दिनै गावनि न'खराव दिनै न' बां सावना ओंखारजायो बे प्रमद बर' समाव बेनिखायनो खावलायनो लुगैयो बे हाग्रा ओनसोलनि रायजो राजाफोर गासिबो बयबो सांग्रां जादों रायजोफोर बयबो
상ग्라 자나시고 그라 자나시고 정 기준나가 다 보이고 보라고 좀 태어나고 사진하고 뭐에 없어도 좀 식하나고 내가 이제 그 매건은 모델로 들어서 갑등 이제 만에 산자로 걸리등 하그라봉 할아버지고 이제 흑하등 누구로 수록함등 만수가 없다등 근데 미발이 파티고 이제 식하라고 가지고 정신을 강치 법치도 흐르나 나 이거 그라자 뭐이고 나들이 만에 여기 별난 가면요 부르제로 하마게 저네 디펜 보로문화제로 가고 하마게 의야제로 자기가 없었더니 라이브라 뭐이고 내용 수가이 무거워 실고 나 एक마त्र 없을 막하는 토이다네 내가 오늘다 스킴 흑은 마마미 스킴 흑은 오늘다 스킴 문화 유피별로 하바야바 유피별로 보르라블라 매진 나이들이 만에 라이브 플레이가 쓴 놈어 내 농카이지 내 일렉션 만에 코르 콘당자 있으면 일렉션 만에 타릭 포사가 있으면 매번에 그거라고 만에 스킴을 한다야 그건 하야 농카이 바타들이 누가 쓴 놈 라이브라 비싸스 감나가 토이나 집에 가지고 그건 하야 이거 좀 비싸스 감나 아주 당나 아드네 중에 매 스킴 타가이 정전에 가오이 내 문제 만에 라이즈 그만 나그 바이 BTR 니자이가 오제 BTC 분야에 저기 문 하나에 식시돌 BTC 몇번째 포즈보다 그 바이 저기 벤타이제 정전에 산나식으로 이거 내 스킴 문내 문에 이제 저기 다기 바타는 거 저기 다기 기지 바타자 바이 라이즈가 제 그 많은 저희 저기 문 하나에 라이즈 샤 또글라제 식시돌 BTC 지나다 오라 시간 가면이 저기 말하는 자들 BTC 동은 왜 BTC들이 그 완전 지적도서이 나중에 그 머리 갚아는 다음에 갚아는 다이 저기 뭐 지하리 하는 거라 이분 매개는 매 농카이 바카이 오라도 시킴 머니 타가이 저기 라이즈 판단은 가라 이분 난고전에 시킴 거 문튼 기도 매 시킴 거 나타가이 저기 라이즈 좀 판단하지 안 벤타가이 저기 밥 먹나 저 밥용 혹시하잖아 아베 BTC야 하자하자 모릅사 니 특징 설치다이 그방 몰리다는 모릅사브라 그방 뭉보다는 나는 왜 뭉풍자다이 식시들리 파워를 보더니 퍼집다라이 만에 퍼집다는 게 몰라 라이브를 지금 모이법에 시킴 다가이 정비 만에 식시들리 그 보고 받는 나가 그만 나라 이걸 아메걸 모이퍼라 요 카울라에 아는 모이법에 제라고 요후편이 캔디르자 되라고 모르가 저거 제라고 만에 지로 칼라 그래서 프로텍트 버튼다고 자데 모이브 지로 칼라 그래 시리시 पैसाजुदि माने जासिदोंब्ला लाखोमाना जेबो ला जानाथा बेखौ जानो थाखाय फाबबोना जेबो जाया बरंसो बिसोरो बर'ब्लासो फाबनांगोन दा जे फैसा ला जा था बरा खिन्थु नैबे माने बिबि पार्टिनि केन्दिडेट खाम्फा बरगयारि बेनो नांगोल सुयो बरो आं बेखौ बयबो खावलायो भट रायजोबो रावखौ जों गिनाङा भट होनायखौ रावबो नुवा जों सिरि सिरि बयबो बेयावनो भट हो बिसोरनि फैसा जानानैबाबो भट हो आं बेखौ बयबो खावलायो दा प्रमद बर'आ जे बिराद थगायसुला नंखाय खोथा बुंग्रा आं बेखौ लानानै थांनाय सेमोन जेब्ला आंखौ प्रमद बर' आरो डिफेन्स बर' मोनहा खायदा खालामनानै जेल जाहैयो बे जेल जानाय समाव आं जेलाव मोनसे मेथाइ माने सुजुदों रायजोफोर दोंसे मेथाइ सुजुदों बे प्रमद बर'नो खोनासं होननाय आं माने दिनै बेखौ रेडि जाबाय रायजोफोर आं खनना होनोसै रायजोफोर गाज्रि दामोन रायजोफोर दे गाज्रि मोननो नाङा आं दोंसे मेथाइ जेलाव सुजुनाय आं बेखौ खननानै होनो सानदों आमद बर' आं एम्बु थेबगां खान्थाल बुदां आं फायखारि हाय हाय थगाय थसि फरायसा आफादनि आफादगिरि जाबोनाय आं बिटिआरनि खुंगिरिया हाय हाय सामेत गासैयावनो एकथा बुद्धि हाय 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 सियाल बुन्दानि ला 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 ज्ञानी मूर्ख सुबिदाबादि लुबैसुलाफ्रा खारफायो आंनि खिबु मोसायो आंनि आखाइ थारखायाव हाय हाय रायजोफोर आंनि मेथाइया मोनसे आं जेराव सुजुनाया बयबो खुलुमबाय रायजोफोर जाहाथे माबाफोर भुल जायोब्ला निमाहा होयो बेनो रायजोफोर गोजोन्थों